guys, good morning, Bore dong. So guys, दिन video बहुत ही special आरना. So Bore हरबाय guys नोंथांखौ दिन best special video सेम guys. दिन आं Nitamoni Boro आबोजों मोनसे vlog बनायगोन. So दिन vlogआ बहुत ही interesting जागोन आरना. So नोंथांमोना नायना बहुत ही मोजां नांगोन. So दायो जों guys खैराबारि थांनाय दों. So खैराबारि मोनसे बहुत बढिया मोनसे restaurant खुलिदों आरना. So बेयावनो guys एसे बेरायनो थांनाय दों. So नायनोसै बोरै restaurant so Facebook नुगासिनो बहुत बढिया मोनसे restaurant खुलिदों आरना. So दायो guys आं ready जाबाय नै ओमफ्राय दायो दायो ओंखारगासिनो. So दायो जों थांनोसै guys. Hello. So दायो जों थांनो ओंखारबाय. So दायो केमेराखौ लासिगोन जा बिबुआ. लोगोफोर दायो जों थांगासिनो so दायो जों मोनहैनोसै आरोना so लोगोफोर दिनै नोंथांखौ ओरैबायदि बरिया रेस्टुरेन्ट देखायगोन आं नोंथांमोननो so guys दिनै भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय so दायो जों मोनहैनोसै guys so दायो जों सफैबाय रेस्टुरेन्टआव नै बिया स्टुडिअ फन लागासिनो so guys नै बेनो जादों रेस्टुरेन्टआव wow guys so दायो सिङाव हाबलांनोसै guys wow क्या खाओगे अभी? मजा? क्या खाऊंगे? मैं तो कॉफी पीऊंगी. कॉफी पीऊंगी. Let's see. Nice. Mari. Taste हमारे ऐसे. So दायो जोंनि खानाया फैबाय चिकेन पक'रा so दायो जों जानोसै guys so wow बेदर होसिनो माथो गथा so जानोसै guys खुदै गलायबाय आंहा Strangers in my sheets wake up rewind and repeat but I'm still caught up on you Nothing really mattered when we had it all happy ever after was an afterthought and I've got to know Baby, do you ever think of when we were together on the 4th of July underneath the fireworks sky and I said everything is perfect cause you're holding me you and I together like we're supposed to be cause you need me Perfect Ay थांनोसै guys दायो जों थांनोसै guys जाबाय बहुत जाबाय बरिया मोनखानाया guys दायो थांनोसै ओमफ्राय लोगो मोनसै दा न'आव चलो guys दायो सफैबाय न'आव ओमफ्राय Nitamoni आब'आ दायो मोनसे रेकर्डिं दङ आरोना so बेयाव थांबाय बियो guys बिखिनियावसो दिनैनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक एन्ड कमेन्ट खालामबानो जाबाय so बयनाबो भिडिअखौ कमेन्ट खालामबानो जाबाय प्लिज guys एन्ड सोरबा चेनेलाव निउ चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय guys so आसा थाबाय guys दिनै भिडिअखौ मोजां मोनदों होनना so लोगो मोनसे इयुननि ब्लगाव guys so दिनैनि थाखाय बाय बाय